बांलादेशनि गेजेरारि सरकारनि गाहाय मोहम्मद यूनुसआ बिग्रायखांनायखौ गिनानै चीनआव दावबायहैदों नामा आरो बिथाङा दायो चीन हादरनि हादरगिरि शी जिनपिंजों मा गोरोबथा खालामनो थांगासिनो दङ। सोलोंनि बादिब्ला भारत आरो आमेरिकाजों गाज्रि सोमोन्दोनि गेजेराव बांलादेशनि गेजेरारि सरकारनि गाहाय मोहम्मद यूनुसआ चीनआव दावबायहैदों। बिथांनि मावख'आरि दावबायनायखौ बायदि रोखोमनि नोजोरजों नायनाय जादों। चीनआव बांलादेशनि राजथान्दै मोहम्मद नजमुल इस्लाम आरो हेनाननि लेङाइ रायजो बेंगिरि क्योनगाई बोआव गेजेर हायुंआरि बिरखं गाथोराव बिथांखौ बरायदोंमोन। मोहम्मद यूनुसनि मावख'आ ससियेल मिडिया प्लेटफर्म एक्सआव पस्ट खालामनानै बुंदोंमोन दि गाहाय बोसोनगिरि प्रफेसर मोहम्मद यूनुसआ बुधबार खालि बेलासिनि 4:15 बांलादेश स्टेन्डार्ड टाइमआव चीननि हेनानाव सौफैदोंमोन। बांलादेशनि बायजोआरि मन्थ्रि बिफाननि मावख'गिरिफोरा फोरमायदोंमोन दि बे दावबायनाय समाव मोहम्मद यूनुसआ 28 मार्च खालि चीननि हादरगिरि शी जिनपिंजों लोगो हमगोन। बिथांनि चीन दावबायनाय समाव मोन्नैबो हादरा माखासे गोरोबथायाव सागान होगोन। बे दाननि गिबियाव ढाकायाव चीननि राजथान्दै याओ वेनआ मोहम्मद यूनुसखौ लोगो हमदोंमोन। याओ वेनआ बुंदोंमोन दि गाहाय बोसोनगिरिया चीनआव मावख'आरि दावबायनाया सानै फोथायजाथाव आरो खाथि लोगोफोरनि गेजेराव 50 बोसोर गोजाम सोमोन्दोआव बयनिख्रुइबो गोनांथारसिन जागोन। मोहम्मद यूनुसआ चीनआव एशिया इन अ चेंजिं वर्ल्ड टुवर्ड्स अ शेयर्ड फ्यूचर आयदानि सायाव बिबुंथि होगोन। जथुमानि समाव चीननि मावफुंआरि लेङाइ गाहाय मन्थ्रियाबो बिथांजों लोगो लागोन। राजथान्दैया मुंख'दोंमोन दि मुलुगनि गोजौसिन सोलोंथायारि फसंथानफोरनि गेजेराव मोनसे पेकिं मुलुगसोलोंसालिया प्रफेसर यूनुसनो मानगोनां डक्टरेट बिमुं होगोन। बबेखानि राजखान्थियारि बिजिरगिरिफोरा मोहम्मद यूनुसनि दावबायनायखौ थामथि मेगनजों नोजोर होगासिनो दङ। रोंग'साफोरा बुङो दि यूनुसनि दावबायनाया ओरैबायदि समाव जागासिनो दङ जेब्ला भारतजों बिथांनि सोमोन्दोआ मोजाङै सोलियाखै। शेख हसीनानि आवामी लीगखौ गोहोनिफ्राय बोखारहरनायनि उनाव भारत आरो बांलादेशनि गेजेराव सोमोन्दोआ गिख्रंथाव जाबाय। बेराफारसे ओनसोलारि गादबनायनि आयदाखौ लानानै भारत आरो चीननि गेजेराव दाङाबाजि सोलिगासिनो दङ। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।